मिसेसाथ' दैमा सावो दैमालुनि साव जेरैहाय सिया माने साहा साहा आच्छा were the triple brother of the same parents. रन्जन दैमारि सारखौ गोसोखाङैनो बिसिखौनो बावबोबायनो रायजोफोर आं दहाय मोनसे भिडिअ लाबोदोंमोन बे जाहैबाय मानगोनां रन्जन दैमारि सारनि हियारिंनि खोथानि बागै सुप्रिम कर्टआ मा नुखाबाय नैबे भिडिअआव स्पेसियेलि आं जे न'खराव दंफैयो आलायारन मुभिखौ नोंथांमोना नायदों बावनो सासे मानगोनां बयजोंबो सिनायजानाय फाव खालामनाय रल खालामनाय मानगोनां मेघनाथ मुसाहारि सारनि न'आव दंफैयो दिनैनि दिनावहाय गोबाङा बिथांखौहाय सिनायो आरो गोबाङा सिनायाबो जानांगौ दानि जेनेरेसननिया नाथाय बेफोरखौबो सोरबा बिसायानो सोरबा आर्टिस्ट एस'सियेसननियानो नायफैफिननाय आरो खनखांनाया जोबोद गोनां होननानै आं सानो मानो होनब्ला बर'नि गेजेराव एवार्ड मोनलायनाय मुभि आलायारन बिनि सासे बिथाङाबो फाव बा रल खालामनाय बिथांनि न'आव दंफैयो आं नोंथांमोनजों मोगा मोगि खालामहैगोन र' सार सारखौहाय लोगो मोनफैबाय नै खुलुमबाय आं दिनैसो नुफैफेरदों नालाय नोंखौ बिथां गेदेरमा सारा मोनसे एवार्ड मोनदोंमोन बेखौ नोंथांमोननो देखायगोन मा मोनलाय सार एवार्डआ राष्ट्र भाषा एवार्ड राष्ट्र भाषा एवार्ड मा मायथाइयाव मोननाय बेखौलाय 2024 आवनो 24 आवनो मोननाय ना ओइ अक्ट'बर सेप्तेम्बरहालागैसो मोनदों आच्छा दा बर'लेण्डनि मादावहाय आं आरो बिनि मेन जाहोना जादों आङो 1970निफ्राय लागातार असम राष्ट्र भाषा प्रसार समितिजों सोमोन्दो दं आच्छा 1974 आव जेलानाखि हिन्दी व्याकरण बर' मिडियामनि दरखार जायो औ होमब्ला एखे आंखौ जर जुलुम औ जर जुलुम एखेबारे माबानानै बेवहाय माने ग्रामारा गावसोर साफायदों आंनो रयेल्टिल' होदों आच्छा आच्छा बेनो बिराद गिदिर अबदान आङो ओमफ्राय प्रभिन सेन्टारखौ क'क्राझाराव फार्स्ट आं लाबोदों हरेन्द्रनाथ तालुकदार इडुकेसन मिनिस्टार सरत चन्द्र सिंह चिफ मिनिस्टारनि दिनाव न'आव खालि माबायावल'मोन गुवाहाटियावल'मोन सेन्टारा बिथां सारनि एवार्ड मोननाय नोंथांमोननो देखायगोन नै असम राष्ट्र भाषा प्रसार समिति गुवाहाटिनिफ्राय मोननो हानाय बिथां सारनि बिहोमा आरो नैबेबो नै नैबे प्रसार समितिनिफ्राय प्रसार खालामनायनि गोबां एवार्ड मोननाय दं नै बड' साहित्य सभानिफ्राय डिक्सनारि लिरनायनि ना डिक्सनारिनिसो आरो नै बेबो ससाइटि फर रिसार्च नैबो नै क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि फिल्म एवार्ड होनायावहाय बिसानिफ्राय मानसिफोर फैदोंना फैयाखै आरो दा नोंनि देहा हालोदाथ' मोजां नङा खौरां लाफैदोंना लाफैयाखै साथियाव फैयाखै आच्छा साहित्य सभानियाबो फैयो फैया दाथ' बे आंजों लोगोसे एखेबारे बे डिक्सनारि कम्पाइल खालामनाय सुरदायानो माने माबा प्रेसिडेन्ट बेबो अलारमला भाई एखेबारे पलिटिक्सआवसो बांसिन गोसो आंनि मथेबा साहित्य सभा बर' स्टुडेन्ट इउनियन ओमफ्राय धर्मआ खिन्थु लिंक दं दै राजनितिजों लिंक दं धर्मआ प्रथम रामायणखौ नाय बेयाव पलिटिक्स दं महाभारतखौ नाय बेयाव पलिटिक्स दं शकुनिनि थाखाय गासिबो जाजोबदों बे पलिटिक्स दं दा जोंनावबो पिटिसिया माबोरै जन्म जाया बे उल्टापानिनि नबिन ब्रह्म तीर्थ बिथाङा जुदि माने पलिटिकेल राइटखौ जोंनो नांगौ होननानै सरन आरो समरमोनखौ माबा होआमोनब्ला बे बड'लेण्ड बे उदेसल जानाय नङामोन बे उदेसलनिफ्राय दा बड'लेण्ड सफैदों 1974 आवसो एबसुनि जन्म खिन्थु बियो सिगां जन्म जादोंमोन 1968 आव अल गवालपारा बड' स्टुडेन्ट इउनियन दंमोन बे स्टुडेन्ट इउनियना जोंनि बर' बाजार हाइ स्कुलाव जादों होमब्ला जों टेस्ट होखांबा फर्म फिल आप खालामो बेवहाय आं फुड इनचार्ज जानानै एखेबारे थाखा खांबाय बेनो हायराम बिनिफ्रायनो एखेबारे आराम्भ
बेनिफ्राय पिटिसिआ दाना खौमै खौसे जाबाय बेनिफ्राय इयं पिटिसि लालायनानै गावस्रालायलायबाय ओमफ्राय गावसोर फैनानै एखेबारे दा एबसुनि थ्रयै दा माने बाल्थिं फैबाय बिसोरबो लाबोबाय बिसोरबो दा खावनै खावथाम जाबाय पलिटिक्स होननाय जिनिसा थिग नङा बर' हारिखौ सोखावबोदों सोखावगासिनो थायो नों खौसे जाब्लानो सोखावनायल' ओंखायनो लिडार मानि जाथिखौ आङो बिराद जोंनि बर'खौ दैमालुनि साव जेरैहाय दाबो बेनो जागासिनो सार नोंथांनिथ' गोबां बर' हारियाव बिहोमा जों नुबोनो मोनबाय बिनि गेजेराव सोरखारफोरा नायसनफैगोन ना नायसनफैयाखै सोरखारनिफ्राय औ रावबो सोरखारा पलिटिक्सजों सोमोन्दो गैयाबा नायहैया आं जुदि पलिटिक्सखौ गारा मोनबा फैगौमोन खिन्थु ओरैबायदि फेमसिंजों सानसुमाजों गावनायावहायनो आंखौ माने साहित्य माबानि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि माने प्रेसिडेन्ट खालामना आङो सासे गभर्नमेन्ट एमप्लयि जानाय बोरैहाय माबानि फेमसिं ग्रुपनि आङो माने प्रेसिडेन्ट जानो आंना साख्रिया थब बायोमोनब्ला आंखौ दा सोर जागोन आंनो सोर 40,000 थाखा होगौमोन दा बे खार'नैनो जोङो सिंजों साइकेल लायै लायै खुन गसाइगाव बिजनि एखे साइकेलजों थाङै थाङै मिथिं गाबैबायदों जों खरेन्दा जेनेबा माने बे माबा थिकेन्दा उदालगुरिनि खरेन आबु खरेन नैबे खरेन प्रिन्सिपाल खरेन बे खरेनखौबो सिनायो उदालगुरिनिखौ माइलमोनखौबो सिनायो गासैबो सिनायजोबो बे समाव गौमा थारमोन एखेबारे आच्छा लेखाखौनो फुरा सेभ जाखानाय बायदिसो फुरा डिक्सनारियावहाय माबा राम आधार सिं फाग्लासो फैयै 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 फैनानै माइरं मोनफैबाय ये माइरं शब्द तो गारो वर्ड है गारो वर्ड अच्छा नहीं सर ये बोरो वर्ड है अरे गारो डिक्शनरी पेज नंबर 33 में देखिए अच्छा सार एंडेला माने गोदो ब्रिटिशनि दिनाव लिरदों गालांनाय सिडनी एंडेला औ गारो डिक्शनारिखौ ओमफ्राय काथ' होनबाय माइरंआ गैला जोंना काथ' होनबाय नालाय दाना माबा आदा दलेश्वर बर' रामचरन बसुमतारी माबा आदा सुर नार्जार जाबाय सेलेफा मा खालामबावनोलै माइरं गैयाबाथ' माखौ ओंखाम जाबावनो माइरंखौथ' दानथारबाय हा नोंसोर दाख्लैसो माने डक्टरेट मोनलायलाय नों फाग्ला बेखौ मा रोङा जाखांबाय डाइरेक्टनो सुरदाखौ ओमफ्राय आदा दलेश्वर बिएससि आंथ' बे समाव बिए पास जायाखै आच्छा ओमफ्राय वाइल्ड सार्ट नांबाय हाँ मुसाहारि बोलो बोलो दा बर' गार' एन्ड राभा वर द ट्रिपल ब्रादार अफ द सेम पेरेंट्स आच्छा फर हुइच 99% wording is similarly in between Bodo and Garo and Rabha. There is a slight difference for that causes. We the Bodo people residing in the plains area and the Garo and Rabha goes to the hills area. So their tune wording is same, but tune is slight difference. How joy? They say Myro, we say Miro. And Rabha say mine. अच्छा Enada, we say dongo. Rabha, माने गारो से donga. Tonga. Rabha से लिखो. सार ओमफ्राय बर' पिपोल आरो बारगार्डा मा होनामोन नोङो बेखौलाय सोरथो होननायमोन आं बेगा आच्छा The Bodo, Garo and Rabha were the triple brother of the same parents. We the Bodo people were residing in the plains area and the Garo and Rabha goes to the hills area for which wording is the same but tune is slight difference.
Like different. As for example, mero, we said mairong, Yes. they say mero, and Rava says mine. That is the difference. আচ্ছা फाग्ला डिक्सनारिखौ एखेबारे 33 नाम्बार पेजाव दङ होननानै मुखास्थानो सजा फाग्ला बियो ब्रेना खालामनांगौ अजय लावथियानो यायो मरां बोरैनो ओमफ्राय नि रायजागासिनो थायो नालाय बुरिया बेनिफ्राय एखेबारे माबा डक्टरनि माने परामर्श लानानै मा फैसाराथ' बिराद गाज्रि बिपदाव गोग्लैबाय मा मिसेसआथ' बे मासावनो इसुआ हा होमबाथ' नों थांनानै नङा मा खालामबावनो प्रमद नार्जारिखौ लागायना हरबाय लखिमपुर प्रमद नार्जारिया बासुगावमोन आंखौ ग्राव है 16 तारिखआव इसु जाबाय 16 ना 18 नभेम्बरनि 8 हाब मोजाङै मोजां माबाखायसो गबालि नों बेथा होनबाय बलेन सारा नोंहा खुगा गैयामोनबाथ' थैबायमोन नों होननानै लायामोनबा ओमफ्राय बे दैफोरखौबो राफान ट्रिटमेन्ट एक्सपार्ट कमिटि एकर्ड 3 मासा लागाथार बे दा जेलाव थाग्राया उन्दै बे आंनि बे गथ' बानानै होलां होथांखौ एक्टिं खालामग्रा आलारिनिखौ बेनिफ्राय सानसेखालि ना लानानै फैबाय जों एखेबारे खासा मोनसे हजों ओमफ्राय मासेखौ है आदा न'आव रावबो जेबो मोनजायाखै फिसाफ्रा मासे होलांसै होननानै खोथा होनानै जरदाब होदों ओमफ्राय बेहा दङ आरोखि आयु एफा गिदिर नाखौ सोरसो मा जाजोबब्रा होनबाय बियो अमला ओमफ्राय ओइ बेटा नोमफाया हिनजाव गोदान लानानै देबरगावआव थाबाय फैलानो होनजाबाय फिट साला फैथोंलै सिखाजों होथारलांदों बै मैगं थाइगं नागिरब्लाबो थाबोनो हायो आवगाय माबा जाहैबाय एक्सन डिब्बि आदसा सारनि फिसालायाबो एस ग्रुपनि सासे दङ खै बोसोर जाखो 10 बोसोर दाख्लैसो फैनो मोनबाय थियाव ना सासे आदसा नै हनै बिनि बिसिया बिहामजोजों एखेलोगो फरायनाय आदसा दिनै फैनो नागिरदोंमोन जि रागा जोंबाय माबा रन्जन दैमारि सारखौ गोसोखाङैनो बिसिखौनो बावबोबाय नै ओरैबायदि जारला सेन्टिमेन्ट बेफोरो गारिजों गाव हारसिं फैबाय बिसिखौ बावबोबाय भिडिअखौ नुबाय नोंथांमोना गेदेरमा सारनाव थांबाय नोंथांमोना बयबो सिनायगोन आलायारनाव मोनसे डायलग दंमोन बै साना हाबदोंना ओंखारदों होननाय बे सार मुसाहारि सार बिथांजों इन्टारेक्सन खालामनानै नोंथांमोना एसेबाबो मोखाङाव लाबोबाय आरो गोबां हिस्ट्रि जारिमिन बिथांनियाव दङ जुदि बुरखाङोब्ला सम मोनोब्ला मोजाङै लाबोबावगोन आरो आं आसा खालामो लुबैयो जे जोंनि रिपर्टारफोर माबाफोराबो बेयाव भिजिट खालामनांगौ क'क्राझारियाव बे जायगाया बड'लेण्ड बास स्टेन्डनि एसे सोनाबहा हाबनानै बिनि ओरै सेरावनो सोंहैबानो मिथिगोन बे आरो आपडेटआ जायफ्रा मोजां मोनबाय शेयार खालामनो हागोन